थ' लोगोफोर मेडिकेलाव फैबाय आरो मोनसे जाथाय जालायबाय दारि सारि लावलांबाय आंहाबो बिनिफ्राय दुखुनांथावना बाथ्रा दिनै माने फारसेथि गोजोन फारसेथि दुखु आङो गोजोनखौ खिथाथ'ला दुखुखौसो खिथानोसै मोजाङै मोजां रोंना थांथोसै माबा थाफायबा थांनो खमा बिराद हामा नाङो बेनिखायनो बोरैबा नांलायलांनाय जाबाय आं काटिं क्लास ट्रेनिं सेन्टारा माने सोलिगासिनोमोन बेनिफ्राय हस्टेलाव गैथ'वामोन दाख्लै आगैमोन गाबलाय खुबलाय जासिनाया जोंहा हेमालि आगै दीपिका आगैया गिदायानो बहुत देसन बिथांमोना थांनायनि उनावनो दायो नै नेक्स्ट आरो फैबावबाय जों बिथांमोनखौ रिसिभ खालामनो थांगासिनो आरो ना दे इसोरो मोनफैसिगोनमोन क'क्राझार मोनबाय होनदोंमोन दे थेंक इउ नुबाय थानाय बायदि नाङो ना नुबाय थानाय बायदि नांखायो सिनायखादो आङो नुनाय लोगो लोगो दारिया गोलाव सिनायखादो Hello everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ फिन आंनि चेनेलावहाय बरायनाय बाहरबाय बेसेबा गोबावजों नोंथांमोना माबोरै दङ कमेन्ट खालामना खोन्थाहरदो माने बहुत जेंना जेंसि आरो प्रब्लेमनि गेजेराव दंमोन बेनिखायनो जोङो बेसेबा गोबाव भिडिअ आपल'ड होनो हायाखैमोन आरोना लोगोफोर गोसोआ मोजां नङाबाथ' बिदि भिडिअ खालामनो माने गोसो जाया नालाय एसे आंनि देहायाबो प्रब्लेम जाना दङ नालाय बेखायनो मेडिकेलाव ओंखारबोबाय लोगोफोर ओमफ्राय दायो नोंथांमोननो शेयार खालामसिगोन मा प्रब्लेम जादों मा जागोन दायोलाय गब्लंखाबाय नाय मा देखायथ' ओइ डक्टर मा थैनाय थ' लोगोफोर मेडिकेलाव फैबाय आरो मोनसे जाथाय जालायबाय जोङो मेडिकेलनिफ्राय ओंखारबोबाय आरोना ओमफ्राय मेडिकेल मोनहैनानै मा खालामा बेफोरखौ भिडिअ लाबाय थायासै आरोना ओमफ्राय माबा माबि टेस्ट खालामनो गोनां थायोना ओमफ्राय दायो जोङो मेडिकेलनिफ्राय गिदिंना फैफिनबाय आरो ओमफ्राय मा रिपर्टआव मा ओंखारखो मानि थाखाय आंनि देहाया माने दुरबल जाना दङ बेफोरखौ दा खोन्थाथ'ला लोगोफोर न'आव थांग्रोनोसै न'आव आरामसे फ्रेश जानानै खोन्थासिगोन आरोना ओमफ्राय जोङो बेसेबा गोबाव माने बहुत गोबावानो जाबाय भिडिअ होयैया आरो मानि थाखाय भिडिअबो होनो हायाखै नोंथांमोनजों आरामनो फ्रेश जानानै न'आव मोनहैनानै रायज्लायसिगोन आरोना लोगोफोर थ' लोगोफोर दायो मा बुंबावनो दारि सारि लावलांबाय आंहाबो बिनिफ्राय दुखुनांथावना बाथ्रा दिनै माने फारसेथि गोजोन फारसेथि दुखु आङो गोजोनखौ खिथाथ'ला दुखुखौसो खिथानोसै दुखुआ जाहैबाय गारिया बेक खालामनायाव खुन्था थरसे दोङो बे खुन्थायाव माने रड दालाय कइल ओरै सिद्दा जाना दंथारो आंथ' नुवाखै बे सिद्दा जाना थानायखौ बेक खालामबाय गारियाव ट्रोप हाबलांखाबाय गब्लंखाबाय गारिया ओमफ्राय थेफ्रा थांबाय बाहायमोन मा खालामनो आंबो माने मोजां ओरै नायासै नालाय माने दै गोजामोन जायगाया आं माथिं ओंखारनांगोन माथिं ओंखारनाया नायनानै बे खालामनायानो जाबाय आरोना जेबो नंला बेफोरो गोजोन खुसिनि बाथ्राखौ साननैसोनि उनाव खोन्थागोन दानो खोन्थाथ'ला रायजोफोर दुखु मोननांला नोंथांमोननो जोङो जा माबायो बेखौनो शेयार खालामखायो नालाय खोन्थाया नङा खोन्थागोन मोनसे एटिएमआव हाबदोंमोन बेनिफ्राय जा बिखुमजोनि एटिएमआ सिक्रेट नाम्बारखौनो बावगारना थाबाय ओमफ्राय ट्राइ खालामि मामोन खोन्थानो हाला जायासै ओमफ्राय मा खालामनाय जायो नायनोसै लोगोफोर थांबाय थानोसै लोगोफोर इउटुब चेनेल ओमफ्राय दायो नै फुङावनो आं रेडि जाबाय जन्दिस जानो थांनो माने देहाखौ ओरैबायदि दुरबल मोनबाय थादों उन्दुनो ओंखारबाय थायो आरोना लोगोफोर ओमफ्राय जन्दिस जानो नागिरबाय ओमफ्राय दा थांबाय थानोसै बे दिनैनि दिना माबायदि थाङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम आरो दिनै हस्टेलावहाय गोदान आगैमोन फैनो गोनां दङ ओमफ्राय बिसोरबो खैथासोआव मोनफैयो दा नोंथांमोना आं शेयार खालामसिगोन थ' जायफ्रा आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय आरोना लोगोफोर
ओमफ्राय देहायाबो मोजां नङा नालाय रुमफोरखौबो साफा खालामनाय जायाखैमोन हस्टेलाव आगैमोना थाफैसिगोन नालाय ओमफ्राय एसे बसासिगोन आरोना मा जाखो नोंसिनि रुम साफा खालामनायालाय खिनो ओंखारदो बिसना गंसे थिखांनायावनो खिनो ओंखारलायबाय आरो दायो जों जन्दिस जारिनो थांग्रोनोसै आरोना नै बिथाङा दिनै साब्रै लोगो गोदान फैलायसिगोन बिबनांफोर फैलायनोसै बेनिफ्राय मोजाङै मोजां रोंना थांथोंसै माबा थाफायबा थांनो खमाय बिराद हामा नाङो बेनिखायनो बोरैबा नांलायलांनाय जाबाय आं लोगोफोर जन्दिस जारिना फैबाय आं भिडिअ लायासै ओजोंहाय ओमफ्राय दायो दसे टाइम क्लास खालामनायदों आरोना ओमफ्राय बे साननैसो आं देहानि थाखायनो क्लास खालामनो हायाखै नंगुमैयानो क्लासखौ नायगासिनो आरोना लोगोफोर जाखिनिखौ हायो बे मोजाङैनो बिसोरनो फोरोंना होयो आरोना आं जेरै फोरोङो बिदिनो हाफ्रामबायानो ओमफ्राय बे साननैसो नंगुमैयानो हेल्प खालामगासिनो आरोना लोगोफोर 34 जुदि बिसिनि गुवार जायोबा माने 32 बे फिसा जागोन मिथिबाय बेखौ गोसोआव ला साइज सलानि साइज मथे जायो थ' लोगोफोर खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो नोंथांमोननि सेराव फैलायनोसै माने गोबां भेजाल जाना दंमोन अब्लाबो जोबाखै प्रब्लेमफ्रा सानबाय मा प्रब्लेमनि गेजेरजोंबाबो जोङो भिडिअ मोनसे होलांबाय थानोसै होननानै ओमफ्राय जोंहा गावदाङाबो लोमजागासिनो ओमफ्राय रुमा बेसेबा गरम जानानै दङ बिथिबो फेन गंसे बिथिबो गंसे एकदम थान्दा लागासिनो गावदां नंगौना थ' लोगोफोर दायो आङो दिनैथ' जोंनाव माने हस्टेल थाफैगोन नालाय ओमफ्राय आङो लायनो थांनि हस्टेलाव थाफैग्राफोरखौ सासेया सफैबाय गणेश मन्दिराव ओमफ्राय बियो नेगासिनोमोन आरोना लोगोफोरखौ दायो आङो लायनो थांग्रोनोसै सासेखौ ओमफ्राय बिसोरबो ग्रोब फैयोब्ला माने टटेल साब्रै आरोना सासेखौ दोनफैगोन ओमफ्राय साथामखौ आं लायनो थांनांगोन आरो बाथ्राया बेनो ओमफ्राय थांबाय थानोसै लोगोफोर नोंथांमोननो भिडिअ देखायलांबाय थानोसै अन्नानै भिडिअ गोदानबा लाइक शेयार कमेन्ट खालामथार आरो जायफ्रा फुराना नायनानै लाइक कमेन्ट खालामनो दाबाव माबायदि नाङो बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो होनोसै रायजो राजा नोंथांमोन दुखु मोननांला भिडिअ होयिया बेसेबा गोबाव जाबायमोन दायो लोगोफोर थांनो ओंखारनाय आङो ड्रेसखौ चेन्ज खालामबाय दुगैब्रबबाय बाय फ्रेश जाबाय आरोना ओमफ्राय आं गावदांखौ माथो होदोंमोन जोंहा गावदांखौ ओमफ्राय बेखौबो लांफानोसै आङो हारसिं गाहाम नाङा नालाय नै जाखाबाय जोंना इदिनो थांगोन न' थ' लादो मबाइलफ्रा लोगोफोर दायो जों आगैमोनखौ लायनो थांगासिनो ओमफ्राय आं फैनो गोसो गैयामोन सासेया लिंना लाबोबाय ओमफ्राय बे साननैसो ओरैबायदि जादों माने गोसोआबो माने गोसोखौनो फ्रि माइन्ड जेनेबा फ्रि माइन्डआव थानो हायाखै आरोना आं मानोबा ओमफ्राय एखि जा देहायाबो आंनिया ओरैनो लोरबांखा माने लोमजानाय मानाय बिदि जाबाय थादों लोगोसे गोसोआबो असान्थि बेनि थाखायनो रावजोंबो रायज्लायनो गोसो गैयै मानसि लोंलायलाङा लोगोफोर दारि खानाय लावलाजोबना दोङो लोगोफोर भिडिअबो लाथारनाय जायाखैमोन नालाय दिनैसो लाबाय जोंहा काटिं क्लास ट्रेनिं सेन्टारा माने सोलिगासिनोमोन बेनिफ्राय हस्टेलाव गैथ'वामोन दाख्लै आगैमोन गाबले खुबले जासिनाया जोंहा हेमालि आगै दीपिका आगैया गिदायानो बहुत देसन बिथांमोना थांनायनि उनावनो दायो नै नेक्स्ट आरो फैबावबाय जों बिथांमोनखौ रिसिभ खालामनो थांगासिनो आरोना गणेश मन्दिराव सफैबायबो सासे आगैया मोनफैनायखौ लोगो हमबोनोसै मोनफैबाय लोगोफोर नागिरहैनो र' मानसि दोङो मानसिया आगैया नागिरगासिनो जोङो अबे टेम्प'आव दोङो मा नागिरदो नोंखो दे गोबाव थानाय नांबाय दखाना हाबैनोसै बेसेबा गोबाव नेखानांबाय आगैया जोंना ने बेगायनो दे ला रंगियानि आगैमोना फैदो होनदों आरोना ओमफ्राय आं नुवाखै अबेथि दोङो अबेथि मायो नागिरगासिनो आङो दायो बास टेम्पु स्टेन्डआव माथो गैया दखन फन खालामबावनो र'
जोंना आगैमोना मानो लाजिदो ओइथि बिथि नङा बिदि टाउनसो टाउन थांनाया ओइयावनो दोङो जोंदो साहा लोंदोंमोन खुसेर लोंनाय द' आं लोंथ'ला दे दानिसो थान्दा लोंबाय लोंथ'ला दे जोंनि आगैया दे थेंक इउ आं मोनफैबाय नामायनो जोंनि आगैमोना जदो दसे दे थेंक इउ लोगोआनो सिनाय नै आगैमोनखौ लोगो मोनबाय लोगोफोर ओमफ्राय न'आव थांनानै फ्रेस जानानै आरामसे लाजिखानाङा नुबाय थानाय बायदि नाङो ना नुबाय थानाय बायदि नांखायो सिनायखादो आङो नुनाय लोगो लोगो दारिया गोलाव जाव सिनायाथ' जों सानदोंमोन थादो आबो मा ब्लगखौनो होथाराखै दं होननानै वेलकाम गमिनि खिथि खिथियाव थांबानो जासिगोन आरो लोगोफोर दाराव माने टेंकियाव दैया भर्ति जादोंना जायाखै गाखोनानै नायनो सुबिदा गैया बारलासो मानसियाबो गाहायना साबि दोङो मबाइल दोङो घुरि दोङो मानसिया गाहाय नालाय उपाय गैया लाइनाबो थांबाय अखा बोथोरजों खोमसि खोमलाव एबारसो फार्स्ट बेटसलै लाइन साइन गैयै एडमिसन उपाय गैया लाइनखौ नेबाय थाला मोजांथार नामखौ खामबेल खिथा लाइन गैयाबाबो जाथ्रा नामा मा होनगोन इखो मेंनो रोङै बर' आइजो फार्स्ट स्टार्टिं